साहा गाइखेरा हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय बुथेथे होननानै दा मुगै लोगोफोर लाइक कमेन्ट खालामालासिनो डाटा ओमफ्राय दिनै आं मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानै सोरबाफोर हाबसननानै नायफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे आरो बेल आइकनखौबो दाबायनानै होलांबानो जाबाय लोगोफोर थोदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नायलांबाय थादो ओमफ्राय लोगोफोर दुगैस्रां लोबस्रां खावब्लिद आरो जि जोम सुस्रायाथ' आरो सानफ्रामबोनि खामानिखा नङा होमबा लोगोफोर मैया आं इसान सोंनायनि ब्लग होदोंमोन ना लोगोफोर बियो माने थोरखाङाखैमोन आरो दिनै खावसे थाबावदो ओमफ्राय नै दा बिजावजालिफ्रा पारा पारिखौनो माने देहनबाय आरो मावनो होननानै लोगोफोर मैया गांबेसे हाबदोंमोनहाय गांबेसे थोरनो हादोंमोन मैया हो न'खान होमबा खैखान दंबावो दा खैखान दंबावो दंखोमा न'खानसो न'खान दंखोमा गथ'खान नालाय मैया न'खान हादोंमोन लोगोफोर ओमफ्राय दा न'खान दंबावो आरो ओमफ्राय नै एकदम गथ'फोरासो आरो 1 2 होननो माबा इसानावनो ओइ निसाना इसान सोंनायनि सा लोंलायनोसै लोगोफोर लोंनाय जानायासो गेदेर आरो बिराद सा गांबाय नै निसान नै हाय होनदांसो हाय नरनो हाय हाय जलफि जादो जलफिबो जादो साबो लोंदो गायगोन जों गाइखेरा गावगोन सैलाय सा गाइखेर बिजावजालिफोरा इसानखौ थोरबाय थासै ओमफ्राय आं नै दा इसिङाव हाबफैलायबाय संनाय खावनायनि लाहार फाहार लोगोफोर मा ओंख्रि संनाय जायो दिनैथ' मिरामिसानो जागोन बायसा मोनदां दिनै माने जेबो गैया आरो जेबो लाबाखै नै बेखौनो लगाय गथाय संलाबायनोसै लोगोफोर गरसि आलु इनिफ्राय मुला बिदिनो माबा माबि लगाय गथाय होनानै भाजा रखम संनोसै आरो मोनबायबो लोगोफोर नै आंना ओंख्रिया मिरामिससो आरो ओजोंहाय आरो फिसालाफोरनि थाखाय आलुजों बिलाहिजों फ्राय संबाय आरो बिसोरथ' आरो जों जानाय ओंख्रिफोरखौ जाया नालाय जिहेतु नै आंहा माबा आब' कपितानि बायदि जिहेतुसो थांफ्लांलायलांबायहाय आब' नोंनि भिडिअ नायै नायै माबा आब'आ दा भिडिअखौ नायफ्लांबायदोबाथाय आंनिफ्रायसो कपि खालामदो होनना सानलायलांगोन दा आब'आ नै माबा नोंनि भिडिअ नायनानै जिहेतु होनफ्लांलायलांबाय आङो ओमफ्राय फिसालाफोरनि थाखाय नै एवबाय आरो फिसालाफोरा एकदमबारे जोंहाना गासैबो माने ओंख्रिखौनो जानो नागिरा आरो जों जानाय ओंख्रिखौहाय दे उन्दुदो दे बाबा माबार उन्दुदो एकदम इसोरखौ फुथुनो हाबासो हान्थि जायो आरो स्त्रिथ' नंखाया जेनेबा स्कुलाव खावसे थांदो नालाय नै दा मोनफैसिगोनसो 1 बाजियावनो ज' मोनफैसिगोन इसान थोरनाया हाबाय लोगोफोर नै हाजोब्बाय ओमफ्राय मैयानि ब्लगावहाय माने सासे आब'आ बुंहरदों आरो जिखौहाय गांबेसे लाखो आरो आगर नामा ओरै होननानै बुंहरदो ओमफ्राय आब'आ माने फुल भिडिअ नायनानै कमेन्ट हरासै जानो हागौ ओमफ्राय माने इसानखौ माने जोंहा 20 खान लाबाय आरो आं खोन्थाबावनोसै आब' जोंहा दिनै सोंफ्लायलांबाय 20 खान लादो आरो दख'नाखौहाय ओमफ्राय आगर नङा इयो आब' फाख्रिसो दख'ना फाख्रियाव माने आगर एरा ओमफ्राय हाबाय आरो नै जाखां लोंखां आलौ गायनायाव हाजिर आरो लोगोफोर लिलि लाला नै फिसालाया थाबायख'नो हायाखै आलियाव थाबायनो बिराद मोजां मोनो आरो ओरैनोबाबो ओमफ्राय आलौ गायनो ओंखारनानै ओंखारबोबाय आरो लोगोफोर जोङो ओमफ्राय बिजावजालि सासेयाबो नै मोनहैग्रोबाय आरो ओमफ्राय जोंहा टापरफोरदो लोगोफोर इयाव बिराद मोजां जादो आरो टापरा दासो नै गांनै बिलाइ अरदो ओमफ्राय जोंनिखै टापर होनो लोगोफोर खायसे थेमसिबो होनो आरो खायसे मानसिफोरा ओमफ्राय जि साफा जादो आरो खिथिनि र' नोंथांमोननो एसे नै लोगोफोर बिराद मोजां जादो आरो टापरा दासो बिलाइ गांनै अरदो आरो बिराद रोजोब रज'खादो बहुद जाथारफोदो आरो नै इमाखा गासिबो टापर गोजा थौबाबा थौ मा नाहरफिनलायो बिमाखौ थाङा जानानै गिनानै नाहरफिनलायगोन आरो मोजां थाबाय नोंना खुग्लुबलाय खांग्रांलाय जाबाय थागोन थौ थाबायनोनो रोङा इयो आलियाव ओइलाय जौ फेनाय बायदिसो मानसियानो थाबायनायानो ओइलाय थौ मादैजो खार मादैया नै बेयावनो गायगोन आरो लोगोफोर नै खनासेयावनो आलौआ मेल्ला मोनजाखायो जोंहा बे खनासेयावनो बोसोरफ्रोमबो ओमफ्राय नै मैथ्रु फिथाइयाबो जि थाइखायो फोथारबाबो ओमफ्राय नै अहरा जोंना फिथाइ जि मोजां थाइखादों लोगोफोर नै कक्लिंसो होनो खोमा ने लोगोफोर नोंसोरनिखैजाय सोरनिबा जायगायाव माने कक्लिं होनो आरो ओमफ्राय जोंनिखै अहरसो होनो दैखो
जायगा लाना जायगा गुबुन गुबुन मुंनि गाबज्रियो आरो लोगोफोर ओमफ्राय जोंनिखै अहर होनो ओमफ्राय बेलेग साइडखै खख्लिंबो होनो आरोना ओइ बाबा खाजोब्बाय नोङो खख्लिंखौ अहरखौ ओमफ्राय नै लोगोफोरजों साथामबो बिजावजालि लोगो नांनानै आलौखौ गायबाय आरो 200 दाल लाबोदोंमोननो बोराया बाजारनिफ्राय बायनानै ओमफ्राय जों पारा पारि गायबाय आरो बेयावनो माने मोनजासाबोहाय लोगोफोर जोंहा बेसेबाबा आलौ आरो जासोयो इयाव माने हा गोदान खोनाय नालाय बिराद मोजां जायोहाय